Hey guys, good morning नै हिन्जावा मा बानायगासिनो माने मर्निंनि नै बिबो गिलास दोसो आरोना ओमफ्राय मुनुआ नै गलल' नायबाय थादों ना मुनु लाजिलायदोलै सिख्ला बायदिसो बियासो नै बाहेराव अखा हागासिनो आरोना नै अखा हादो बाहेराव न' सिङावबो खोमसि नै फ्लास सोबासो दा फ्लास होनानै माबाबासो नै जाबायानो खोमा खावबायनो थादों नै पुरि खावाखै ओरैनो पुरिया माबासो थाव बुरजा होनायासो पुरि जागोन नङा होमबा मा जादोंलै मुनु खोमसिसि रुमान नै लाइटआ हामा जादों आरोना माबायदि जादों जाबायानो आंनो खावगिरदों आंनो जाबाय आंनो जायाखै दा नांगौ ओमफ्राय लाल साहा फुदुंना दोनदो नै जाबायानो लोगोफोर साहा लोंनोसै आरोना अखा हाबाय थादों नालाय नैबे मोनसे दोङो नामा लास्ट नै दंबावो आरो होद मा हासावोलै अ फिथाइयावनो गोलैनोसै नैलाय बुंग्रायफोरा होद खाराब खाराब जायालै बेफोरबायदि हासिवनो माबानो अ नै सासे आरो बाथि लानो नेबाय दोङो नै नायनि लाजि द' बाथि लाना नेबाय दोङो मुनुआ थावखौ बरबाद खालायजोब्बायलै नों फिथा होनानै जानो लुबैनायालाय मा थाव बरबाद नै लोगोफोर साहा लोंनि लाल साहा गोजा फुङाव लाल साहाखौनो लोंना बोलि मोनथिबायना साहा लोंगासिनो आरोना साथामबो जिरायना लानानै नों नै लाल साहा बोराय बाथियावसो लाखादो बेबो माबा मोननांगौमोन मा होनो सस सबजि थाव माखासेखौ सेस खालायजोब्बाय आंनि हिन्जावा थाव माखासे सेस खालायजोब्बाय जानो लुबैबालाय मा थाव अखा हादो नालाय अखा हानाय एसे जानला मानला बुस्थुफोर जानो लुबैयो लोगोफोर साहा लोंखांनायनि खान्थाल जानो नायलायबाय आरोना मर्निंनि माने मैयानो जाना दोननायमोन आधानै मैया जाना दोननायमोन आरोना ओमफ्राय दिनै हादो एसे मोनना थादो हरसेयावनो गरम नालाय बिनि थाखाय मोनना थादो आरोना अखाबो हागासिनो नै माबायदि जालांजोबदो अबस्था गैया जालांजोबदो आरोना अखा हानानै पाका नङाबाथ' आरो हाब्रु साब्रु जागौमोन नै नेखासेया नायबाय थादो बिदिनो मोनदो आरोना माने आधा हाना दोनबाय नालाय बेनिखायनो आधा मोनना हादो बेखिना हामाबो दोङो नै हिन्जावा बुरगासिनो खान्थालखौ आंना मोखां सिखां सुना बुस्रेब स्रेब नुदो दासो उथिना फैदो नालाय नै बाबु फिसा दोङो नै आखाइ सोबाय दोङो बोखार नै गोरलै गोरलै खान्थालानो गिदिर नङा आरोना गोरलै गोरलै नै नैखिना हामा दोङो आथाना जुसिगोनलै आंनि हिन्जावनिया हाखायाव नोमोन' आरो खाथियाव थांख' मुनु इमान गोजान थांद' खान्थालफोरनिया इनै मुनुआ इमान गोजान खाथियाव थांख' मुनु गोजान जादों अ आरो थांख' थांबाय थादों इनै लोगोफोर खाथियाव थांख' होनना बुंनायखाय नै लोमजागोन दै बांद्राय दाना नोङो लोमजाबाय थाखायो एसेनो एसेनै मा जादों नै लोगोफोर खान्थाला जानोसै आरोना खान्थालखौ नै खान्थाल बुरगासिनो नै बिथिंनियाबो गोमोन खान्थाल बेगरा नै खान्थाल बेगरबाबो बायनोसो गोनांलै नैथिं जा आरो मैगं संना जाबानो जाबाय आरोना नुबाय नै जा मुनु जा माय खान्थाल लानोसै आरो नै लोगोफोर खान्थाल जाबाय खान्थाला itu माबा आरोना बेगरा गिदिर गिदिर खान्थाला फिसा मोनजोबबायना बेगरासो गिदिर आरो नै गिदिरालाय नै आं बारा जाला नां थांगोन दे मुनु आं दौना होगोन आं माबाना होगोन गुवाहाटीनि खान्थाल नै बिमा फिसा खान्थाल जागासिनो नै बेगरा गिदिर ने खिन्थु खान्थाला फिसा आरोना खान्थाला मा बेगार जायोलै गासैखौबो जायो आरोना खान्थालखौ अखा हागासिनो दे हा बिगुरखौ मोखौबा जायोना अखा बोथोराव खान्थाल जानायनि मजायानो आलादाखानाय न'
नै बिमा फिसा जागासिनो खिन्थु लोमजाबाथाय मिथिला आरोना लोमजानाय होनदा नै माबा बुंबाय थादों मिथिनिया खान्थाल जायै जायै नैथिं गासैबो खान्थाल जादों आरोना अखा हाबाय दोङो गरमाव मोनबा तामाम गरम जागौमोन आरोना खान्थाल जानाया खिन्थु अखा बोथोर नालाय थ' बेनिखायनो जादों आरोना खान्थालखौ एसे खान्थाल जानायनि जानाय नै ओंख्रि ओंखारलायबाय आरोना माने दालि मैगं होना जानो थाखाय खान्थालनि ओंख्रि ओंखारलायबाय नङा होमबा नोंगौ आं बासिनो बायो नों बासिनो बायोनो बासिनो बाबा जायाना मा खालामनो आरो सिङाव गोजा दं अ माखो बेलाय जानाय बुस्थुआलाय बेलाय नङा होमबा मुनु नै सासेया जाबाय आरो जानो रोङाबाबो बेखौ जागोन ना जाला जागोन ना जाला ओइ नै मुनु पुतला खोनाय पुतला दि गिदिर आखाइखौ खुगा सोबाय थादों नै लानो लुगैदों खान्थाल जाग्राया साइकेल जलायनाय दा आरोना नै ओमफ्राय फायर दङ आंनि खाथियाव नै फायरफोरा माबायदि हामफैबाय थादों न'आव थानायाव साइकेल जलायबाय थायोमोन नालाय न'आव लागायनो मोनाखै थ' बेनिखायनो रुम भारावबाबो साइकेल जलायबाय आरोना नै हिन्जावा साइकेल जलायगासिनो नै माया साइकेल जलायगासिनो आरोना नै अखा हादों ओमफ्राय जों दा दाबसे जायगायाव थांनो गोनां साइकेल जलायना लाङोनो आरोना हिन्जावा माबोरै बेखौलाय माबोरै बेखौ खोन्थाजाया होनलायबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरोना माने जास्ट नर्मेल भिडिअ जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन माने दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना नेक्स्ट भिडिअ फैबाय दोङो नोंथांमोना नेना थाबाय जाबानो जाबाय आरोना नैबे जास्ट ओरैनो नर्मेल जाबाय नै उनावबो जों ओमफ्राय दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों थ' जास्ट नर्मेल जाबाय आरोना भिडिअआ ना मा होनो बाय बाय दो नोंसिनि चेनेलना बाय बाय मुनु बाय बाय होनबाय मा